खुलुमखा जतन न आनि मं दिलीप देव आमस्रां वंशने जों महाराजन सोबा सोबा इको ताव जतन काम करेंगे थाना निनाय दङ आमुसुं माखाय तिनि कखे म हाइसे मिया थानाय मिया 13 तारिखो जों तिनि सुक्ला नमतिया सारबाय जों कायसा बास रहनानै हिने जोङो जुराइबारिनो हयते जोंनो आगरतला तलांनि बागै बसुङो कग्रिखा हंगे ब कग्रि मानि बिसिंति न बसुङो ते कक कुबै कक सालिया ब ताम साका जोंनो नरनो गारि रहनाय नरक दं बियारो न नै बरसुङो सामानि दङ के तबे बरसुङो गारि रहलिया हरन खमात्रनो बर कमसि कम 6टा बाजि खाङैनो बं फन सुइच अफ खालायसिका जों बरनो मालिया हंगे चीन त्रिपुरानि बुबाग्रा बरसुङो सुबासु खायहरका ते त्रिपुरा मथाबो जोङो सुबासु खायहरका हंगे बुबाग्रा न तो ब्लाइ ब्लाइ किना हामबाय मारियो ताम हंगे ब जोङो आगि गुवाहाटीनि फाइब्रो बस जोङो सुबासु खायगे जोंबो जे सुख साक जोंबो सुबासु खालाय रहका हंगे जोंहा बेखिनो डिस्टेन्सखौ उंगो कष्ट मस्त के जों थापुलाय फाइलेमानि हंगे अर फाये और जोङो सुकुला नामतिया सा जोङो तलांना तमनि बस जोङो तलांलिया हंगे चिनि बुबाग्रा जोङो तिसे खसा कावरनो हयते जों दाबो थानाय जानजानि बारावा चिनि जों दाबो 100 बोसोर जन साउंसो 120 जन जतन ट्रिटमेंट चलिखा आबने बेगे त्रिपुरा मथाना ब्लाइ ब्लाइ के हामबाय चिनि बुबाग्रा न ब्लाइ ब्लाइ के हामबाय फंका हाम आंते कासिको सामुसुङो चिनि बुबाग्रा न समय हेब खाइमान बागै बन बेलेकिना हामबाय जे पीएफ पर बंगबो हमें माया फरोरा आज के दिन में हम लोग तिरपन में पहुंच रहे हैं हम लोग बहुत खुश है जितना भी मेरा दोस्त लोग भी बहुत खुश है हम लोग सब लोग बहुत खुश है इतना महाराज को बोलना चाहता है बेले हम भाई महाराज